अबजरा आफा रायजो राजाफोरनो मोनसे मोजां खौरां आं दिनै होनो सानदों। नोंथांमोना एबार प्रसेन ब्रह्म बिथांखौ देरहाहो आरो प्रसेन ब्रह्म बिथांखौ रायजो राजाफ्रा जेरैबायदि लुबैदों अबजराखौ जौगाहोनो थाखाय इएम दरखार खालामनो इएम जुदि नांगौ होननानै बियोब्ला आङो अबजरानि आफा रायजो राजाफोरनि दाबिजों आं गसंथागोन। प्रसेन ब्रह्मखौ जों इएम होगोन आरो नोंथांमोना प्रसेन ब्रह्मखौ देरहानांगोन। मोनसे खोथायाथ' स्पष्ट प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय 5 बोसोर जोङो सालायबाय आरो बे 5 बोसोराव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव खुनु दावराव दावसि गैया। जों गोजोन अनलायनायनि गेजेरजों दिनै खामानि मावगासिनो दङ। बे ओनसोलाव रायजो जानाय 26टा जाथि जनजातिखौ अनलायनायनि गेजेरजों जोङो बिटिआरखौ दानो थाखाय जों मोनसे परिबेस जों बानायबाय। दिनै गावजों गाव अनलायनाय फैबाय, खुनु दावराव दावसि गैला, खुनु मिलिटारिनि गिनांगौ गैला, गावजों गाव नांलाय खमलायबो गैला, मोजां मोनसे परिबेस जों दिनै लाबोनो हाबाय। दा बेखौनो गोजोर खालामनानै फैबाय थानाय समावहाय बड'लेण्डनि जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ बिसोरनि भबिष्यतखौ थिग खालामनो थाखाय मोजां सरकारनि प्रयोजन दं, मोजां सानस्रिजों आवगायलांनायनि प्रयोजन दं। गतिके जोङो सोलोंथाइ बिथिङाव गोख्रों खालामगोन, साख्रि बाख्रिखौ जों बोरैहाय मोनहो बिनि थाखाय जों मोनसे बेबस्था जोङो सानदों। जेरै नोङो दिनै मोनसे जों स्किम बानायबाय अलरेडि, जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि नामाव सुपार 50 स्किम। बेजों जों अफिसार बानायनो थाखाय रां अनसुंथाइ होबाय, कचिं होबाय, फ्रि होबाय। दिनै दिल्ली गुवाहाटियाव दिनै कचिं लानाय बिथाङा पासबो जाबाय, अफिसारबो ओंखारबाय, डक्टरबो फरायगासिनो दं, इन्जिनियारबो फरायगासिनो दं। बेफोर जाबाय जोंनि डिजाइन। आबादारिफोरनि थाखायबो जोंहा मोनसे डिजाइन दङ, आइजोफोर जौगानायनि थाखायबो जोंहा मोनसे डिजाइन दङ, गथ' गथायफोरखौ जोथोन लानो थाखाय जोंहा मोनसे डिजाइन दङ। मोनफ्रोमबो जे मोनसे डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टखौ मोजां मोनसे डिजाइन खालामनानै बिटिआरखौ जौगासार बिटिआर हिसाबै लांनाय जोंहा मोनसे डिजाइन दङ आरो बेखौनो लानानै जों आइ आफाफोरनि खाथियाव दिनै भट बिनो थांदों। आरो जोंहा मोनसे फोथायनाय दं जे एबार आरो रायजो राजाफ्रा इपिपिएलखौ फोथायगोन आरो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोंखौ देरहासार खालामगोन आरो फैबाय थानाय 5 बोसोराव जोंखौ बिटिआरनि गोजोननि थाखाय जौगासार बिटिआर दानांगौनि थाखाय जोंखौ मदद होगोन। गमामायैनो इपिपिएल सरकाराव फैमारोबा फुटबल जरानिफ्राय थारैनो इएम होमारगोन नामा? आंथ' बुंखाबायानो कर्बजरानि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आं मोनसे गुरै खावलायनाय जे दिनैसिम कर्बजरायाव जेसेबां एमसिएलए देरहादों, दा सोलिबाय थानाय मनमोहन ब्रह्म बिथाङाबो एमसिएलए, हाग्रामा महिलारियाव 15 बोसोर नङा होमबा, आरो बेनि उनावहाय 5 बोसोरावबो बेहाय बिपिएफआनो देरहाबाय। दिनै खनब्रै बिसायख'थियाव बिपिएफआनो कर्बजरानि आइ आफा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो सुबिदा मोन्दोंमोन। नाथाय बे खनब्रैयावबो 20 बोसोराव हाग्रामा महिलारि जेबो खालामनो हादिया। खिन्थु प्रमद बर'आ बे 5 बोसोरावहाय बे ओनसोलाव सान्थि लाबोबाय, बे ओनसोलनि लामा बानायनायाव जों गोबां माखासे स्किम लाबाय, बेखौ नोंथांमोना बयबो नुगासिनो दङ। बे ओनसोलाव जौगाहोनो थाखाय जों मोनसे रेलवे कच फेक्टरि जों दिनै बहायनो हाबाय। जोंनि एकर्डनि गेजेरजों जिखिनि फैनाय क'क्राझारनिफ्राय रुपसिसिम राजा लामा जाबाय नङा होमबा। दा जोंहा माखासे कानेक्टिं रड बेबो दा सेंसन जानानै दङ। बहाय ITA फैबाय, लोगोसे साब डिभिजननि जे अफिसफोर दङ बेखौ मोजाङै जोङो सेटआप खालामनांगौ दं। माखासे जाबाय, माखासे खालामबावनांगौ दङ। बेफोर गासैखौबो मावनो थाखाय सासे मोजां सरकारजों लोगो जानानै खामानि मावग्रा मानसिनि दरखार दङ आरो बेखौ खालामनो हागोन एबार इउपिपिएलआसो। आरो इउपिपिएलनि सरकार फैगोन, इउपिपिएलनि सरकार फैगोन आरो कर्बजराया सोरखौबा देरहा होगोन बेथ' जानो हाया। गतिके आंनि खावलायनाय गासैबो कर्बजरानि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम, नोंथांमोना प्रसेन ब्रह्मखौ देरहाहो, कर्बजराखौ जौगानायाव जोंखौ मदद हो आरो कर्बजरायाव इएम होनांगौ जोंनि इउपिपिएल हान्जाया सानगोन आरो बेनि थाखाय आं प्रमद बर'खौ बुंनांगौबा आं बुंनानै इएम होनानै आं मदद होगोन।